खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 6 एप्रिल 2026 समबार बाराय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि सानसेनि फानजामुथिया बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि भिडिअखौ नायना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मिन्थिना लादोनि मोन 12 राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै गोदान खामानि जागायनायाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। नखराव सोरबाफोर बेरामाव गोग्लैनो हागौ। लोगोफोरजों एसे एनै दान्थे बिदान्थे जानो हागौ। नखरनि जेंनानि थाखाय गोसोआव असान्ति साग्लोबसारगोन। खरसा फारसे बांनायखौ नुनो मोनगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 3 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोजा। वृषभ राशि। राशि बायदियै दिनैनि साना सावस्रि बिथिङाव गोजोनैनो बारलांगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। आंगो लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायनो गोनां जानो हागौ। नखराव बिसि फिसाजों अनज्लायनाय फैगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजां। बिमा बिफानि मदद मोननो हागोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोथां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि साना रंजा बाजायै बारलांगोन। गोदान खामानि फारसे लामा गेवगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गिदिर खामानि मावफुंनो हागोन। थासारिया गोरायैनो बारलांगोन। बिसि फिसाफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। कर्कट राशि। राशि बादियै जिउआव एसे एनै सोलायनाय लाबोनो हागोन। खामानि फारसे मोजां। सोरबा आंगो सुबुंनि हेफाजाबजों थाबथानानै थानाय खामानिया मावफुंजागोन। थासारिया गाब गोनां महर लागोन। खायसे बिबानगिरिफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। नखराव सोरबा देहायारि जेंना नुजाथिनो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना सांग्राङै सोलिलांनाया मोजां। धोन सम्पथिनि बेलायाव रैखाथि लाखिनो नाजानाया गोनांथि। जायखिजाया खामानिफोराव सानै हयै थिरांथा लानाया मोजां। मोजां लोगोजों गोरोबना खामानि मावलाङोब्ला मोजां। गोजाम खोथाफोरा गोसोखौ लोरबां खालामगोन। केरियार फारसे मोजां। लाइमोनफोरा जिउनि लोगोरि सायख'ना लानो हागौ। नखराव खुसि साग्लोबसारगोन। बहानिफ्रायबा मोजां रादाब मोननो हागोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। कन्या राशि। दिनैनि सानाव कन्या राशिफोरनि थाखाय गाब गोनां जानानै फैगोन। गोरबोजों गुबुनखौ मदद होनो गोसो जागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया गोनांथि। गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ। गुबुनाव रां दाहार लानो गोनांबो जानो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। रिलेशनशिपनि थाखाय सम हगारहरिया मोजां। नखराव आलासि फैनो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि जिउआव खुसि लाबोनो हागौ। खामानि फारसे गोसो होनाया गोनांथि। नोंथांनि हान्थिनाय लामायाव सोरबा हेंथा होनो हागौ। जिउनि लोगोजों गोरोबलायनानै फैबाय थानाय समाव गोदान थांखि लानो हागौ। राशि बादियै धोन बांहोनो हागोन। केरियार बिथिङाव राफोद महर लागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9, 8 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों
फान्थाव गाब वृश्चिक राशि बादियै थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। फालांगियारि बिथिङाव मोजां डिल मोननो हागौ। मेगननि जेंना नुजाथिनो हागौ। बे बिथिङाव फाहामथायसालियाव फाहामथिनाया मोजां। जिउनि लोगोजों गोरोन्थि बुजिलायनो हागौ। केरियार फारसे दावगालांनो हागोन। नखराव मानिबा नारसिनथाया साग्लोबसारनो हागौ। सासेया सासेनि खोथा खोनासंनाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। धनु राशि बादियै सोरखौबा मदद खालामनो गोसो दुंगोन। खरसा बांनायनि थाखाय जेंना नुजाथिनो हागौ। मोजां सुबुंफोरनि मदद मोननो हागोन। गुबुननि खोथा लाना गोरोन्थि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। गोदान खामानि मावफुंनो हागोन। गथ' गथायनि थाखाय मायबा मोनसे थिरांथा लानो हागौ। थाबथानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाब गोनां जानानै फैगोन। नखरनि सोद्रोमाजों मानिबा थाखाय एना एनि नुजाथिनो हागौ। गोदान सोमोन्दो बांगोन। सिनस्रि सानायनि जेंना नुजाथिनो हागौ। धोननि बेलायाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजां। रिलेशनशिपआव गोरोन्थि बुजिलायनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 8 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि बादियै दिनैनि साना लाब गोनां जानानै फैगोन। थासारिया सोलायनाय फैगोन, जायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। खरसाया बांनो हागौ, जायजों एसे एनै जेंना नुजाथिगोन। मोजां मोनलायनायाव गोरोबलायनाय फैगोन। सिनाय हायै लोगोनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव मोजां। सावस्रि बिथिङाव उदैनि जेंना नुजाथिनो हागौ। रागाखौ थामिनो नाजा, नङाबा सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना आय बांहोनो हागोन। सोमोन्दो फारसे राफोद महर होनाया मोजां। राशि बायदियै दिनैनि सानाव गोदान खामानि मावनो लायिया मोजां। सावस्रि फारसे जेंना नुजाथिनो हागौ। खामानि फारसे गोसो होनाया मोजां। रिलेशनशिपआव दावराव दावसि नुजाथिनो हागौ। बिसि फिसाय अनज्लायनाय सोमजिगोन। फालांगियारि बिथिङाव जेबो थिरांथा लायिया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। राशि बायदियै दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि जाथि आरो खुरमाफोरनो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय।